ओ दिनै आङो नैबे जोंहा हालां बाजार नि मेन गेटखौ दिनै आङो अपेन खालामफैदों। बे हालां बाजार ओनसोलनि दल जाथ्राया दे फैयै फैयै दिनै 53 जाबाय आरो बे दल जाथ्राया ओरैबायदि मोनसे गोथार बयनिबो थाखाय बोसोराव जेनेबा जोङो मेला हिसाबै फोरबो फालियो आरो बे ओनसोलनि आइ आफा रायजो राजाफ्रा बे मेलाजोंनो बोसोराव प्रत्येक बोसोराव माइ गायनायनि सिगां सिगां मोनसे लोक्षि बिमाखौ रायखांनानै बे फुजाखौ होनाय जायो। बे ओनसोलनि रायजो राजाफोरनि थाखाय जोबोद मोनसे महित्वपुर्न मोनसे दल जात्रा बा बे फुजाया होननानै जों मिथिनो मोनो। गोदोनिफ्रायनो बे जोंनि ओनसोलाव हालां बाजार, आफ्लागाव, गेलागुरि, दावलिगुरियाव बे ओनसोलाव गोदो गोदायनिफ्रायनो बे दल जात्रा फुजाखौ सिबिनाय जायो, खुलुमनाय जायो। जाहाथे बयखौबो आं बे ओनसोलनि आइ आफा बिदा फंबायखौ जाहाथे जेसेबां जाथि जन'गस्ति दं बयखौबो आं खावलायो बयबो फैयै फैयै बे मेलाखौ आनन्द लायो बा बयबो गोसो गोथारै बे फुजाखौ होयो। माबायदि जानो लुबैयो? बेनो जोङो जेब्लाबो आयेननि बेरेखा थांनो नाङा। आयेनाव जोंखौ बेसेबां अर्डार होदों बे निस्सय कमिटियाबो बे आयेन मथे पालन खालामगोन बा बे ओनसोलनि रायजो राजायाबो मिथिखागौ जोबोद मोजां ओनसोलखा बे जोबोद डिसिप्लिनै सालायबाय थागोन गोदो गोदायनिफ्रायनो जोबोद मोजाङै खुंबोबाय थानाय होनना जों मिथिनो मोनगौ। गतिके आंबो आयेननि बेरेखा दा खालामथों आं रायजो राजाखौ खावलायनो लुगैयो जाहाथे आयेना मा हिसाबै पालन खालाम थिनदों बे हिसाबै खालामनाया मोजां। थेंक इउ।